जत्तनो पॉइंट का हम जरावो आनी खुनु मुंगते आनी हमजाक मा जत्तोनि थानिगो आं या परजावो तिनी वीडियो खाइमा खाइमानि रीजन के किसी सामो हाय माने आनो आनी सागो सुबा सु मामानि बिसिंते आं जत्तो लोको रकनो बसिरनानि मुसुगो आइनि बागै तिनी किसी सा वीडियो मा खाइमानि आनी नि सागनि थानिबो ब्लाइ प्रॉब्लम दंमोनि बिसिंते आं सिनि त्रिपुरा मथानि इंगै MLA CM AM संनो कयमानि बिसिंते माने तमाने बाङै मा कय के अब हाय त्रिपुरा मथानि बिसिंति सामं खाइते खाइते स्कूल फी रोनि रक रोइमाय आंहा किसा पेंडिंग थांखा इनके दा 12 फाइनल पास खायै चराय कॉलेज ओ कावनि बाङै ब्लाइनि प्रॉब्लम ngै थांखा तमानि प्रॉब्लम उनखा मले स्कूलो क्लियरिंग दमालिया निंगै TC मार्कशीट ते एडमिट दो माया ngै थांखा इनके कॉलेज एडमिशन तो सोलाय थांखा तबो के ब्लाइनो आनी प्रॉब्लम सागं तमानि बिसिंतै TTADC नि CM त्रिपुरा मथा निंगै MLA रक EM रकनो आं हेल्प नायखा एक दिन बिसिंगा बरक आनो 1 लाख रां सुबाखा रो बमुं मेंशन खाय सासिवनो CM TTADC नि इंगै पुनः चंद्र जमातिया सार ते EM TTADC नि इंगै रुनेल देवर्मा सार ते त्रिपुरा मथानि MLA रक 3 जना opposition leader Onemes देवर्मा सार ते पलटांसु सार ते मैडम MLA सपना देवर्मा बरक आनी नांगौमानि समायाव सबासु खाइमानि बागै बेलाइ हामबाय ते आं पाइप्लाया हामबाय मारो गीता आबनो आं कयना मुसुगो फाइनाय सालो हायाकेबा थिनांनि बागै आबो हायके सबासु रो खाइलायगा हा खाइलायके बेलाइ जानाय सिनि चराय सुगिया सुगु बुमाबो फारक दारा तंग मारक न बहाय रकनो नाय सुबाखा हंके बेलाइ जानाय हायके सिनि त्रिपुरा साथैबो एडुकेशन दो काहाम मानाय तेसा कुसुग्रो कालाय मानाय आसा खायो आइनि बागै दिनै ओ भिडियो मा खाइजामानि नरकनो बेलाइनो पाइप्लाया हामबाय दारा आनी नांगौमानि समायो सुबा सुरमानि बागै इंगे आं आबुन कयना मुसुगनाय चिनि त्रिपुरा सारक अमहाय गोबां मा दंगो बहाय रकनो बुनाय नरक सुबा जाबाय देनै आं आनी खाबाय खुबाय नरकनो रिक्वेस्ट मा खाइजाबो बेलाइनो खुशी आनंद अंगु माने मले बहायरो नांगौमानि जरा रबो साकसु याकसु ग्यां तंगमा जागथायरो नरक याकसु मानि बागै इंगे सिनि त्रिपुरा मथानि इंगै MLA MDC EM CM बेलाइ हामबाय रकनो जाते अमहायके सोगो सोया रकनो सुबामानि बागै आसुकनो दिनैनि भिडियो नरकनो आं हामबाय याफामानि ते भिडियो पाइलायसिनाय जत्तनो हामबाय त्रिपुरा सा आयगलथु हामबाय जत्तनो